एक्सुवेलि आङो सफैबाय डिमापुर कर्टआव दिनै आङो दिनै सफैनायनि बेलायावबो आं बेखौनो सानो मानो होनबा जोंहा मोनसे रंजानायनि दिनमोन बे रंजानायनि दिननि गेजेरावबो दिनै आङो डिमापुर सफैनांदों दिनै 5 तारिख जुन 5 तारिख दा बेखौनो आङो दुखु फोरमायो मानो होनना बुङोबा गोलाव समनिफ्राय दिनै जेन'बा जोंनि बर' हारि बा जाथिनि थाखाय सासेबो एमपि गैयामोन दिनै इउपिपिएल दोल सरखार फैनायजों लोगोसे मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायनि गेजेरजों दिनै जोङो एमपि सासे दैथायहरनो हाबाय मानो होनबा एमपि दैथायहरनो हानायनि गेजेरजों जोङो आसा खालामो माखासे एनडिएफबिनि समयसा माखासे जोंनि जाथि हारिनि मोनसे समयसानि सायावहाय सावरायनो रायलायनो मोजां सुबिदा मोजां दिन फैबाय होननानै आङो बेखौनो धन्यबाद होयो आरो आं बिसिम सफैनायनि बेलायावहाय आंनो सोर मदद होदों मानव गेदेर जोंनि क'क्राझार समस्तिनि सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए लरेन्स इस्लारि सार बिथाङा दिनै हेफाजाब हरनायनि गेजेरजों आङो दिनै नागालेण्ड सफैदों नागालेण्ड सफैनायजों लोगोसे आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरो बा गोजोननाय जासिहरो दिनै जेन'बा जोंबो आसा खालामो बिधान सभा एमपि जायनाखि दिल्लीयाव सहैगोन बिथांखौ जोङो बर' जाथि हिसाबै बर'नि बर' हारि हिसाबै जोङो दैथायहरनो हानायनि जुनावहाय जोङो रोजा रोजा जोंहा गोजोननाय थायो मानो होननानै बुङोबा जोंनि जेनाखि समयसा जेंना बेफोरो थाबैनो सुस्रांजालांगोन बा जोंनि समयसानि सायाव बिथाङा रायलायगोन बा सावरायगोन होननानै जोङो बेखौनो बिथांनिसिमबो मानव गेदेर जयन्त बसुमतारी सारनिसिमबो जोङो खावलायहरनाय थाबाय मानो होनना बुङोबा एसे गोजान जोङो हाथा हामा जों जाहाथे फैबाय थानाङा थांनाय फैनाय बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो सफैनाङो बिराद जारला जायो लोमजायो साजाबोयो ट्रेनाव मा जाबोयो मा जाबोआ बा आंथ' मैया क'क्राझारनिफ्राय सुपार गैयि हिसाबै ट्रेनजों आं फैदोंमोन गुवाहाटिसिम नाथाय गुवाहाटिसिम गाखोजोबनो हायासै आङो रङियाव ओंखारनानै बासजों गुवाहाटि फैफिननांदों गुवाहाटिनिफ्रायसो आङो सुपारजों डाइरेक्ट आङो नागालेण्ड सफैदों बेबायदिनो जाहाथे जोंनि माखासे जेंनाया सुस्रांजालाङो होननानै बिथांनिसिम जोङो गुरैयै बा एक्स एनडिएफबि जानानै जोङो बेखौनो बिथांनिसिम गले गले खावलायहरनाय थाबाय जाहाथे जोंनि जेंना समयसाया थाबैनो सुस्रांजायो आरो बेखिनियानो